खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी फिन आरोबाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां खैराबारिनि सुदेमबिलि बर' आरो महिमा दैमारिया सना रुपा आरो ब्रन्जनि मेडेल देरहानानै उदालगुरि जिल्ला नाङैनो गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोदों। बावैसो सिगां राजस्थाननि जयपुराव 1 मेनिफ्राय 4 मेसिम अल इंडिया ट्रेडिशनल रेसलिंग एंड फन क्रिएशन फेडरेशननि बानजायनायाव फेडरेशन कप 2025 बादायनायाव सुदेमबिलि बर'आ मास रेसलिंआव सना आरो बेल्ट रेसलिंआव सिलभार मेडेल देरहानो हायो आरो महिमा दैमारिया मास रेसलिंआव सिलभार आरो बेल्ट रेसलिंआव ब्रन्जनि मेडेल देरहानानै ओनसोलाव गोजोननाय लाबोदों। जयपुरनिफ्राय मैया बेलासे समाव खैराबारि रेल स्टेशन मोनफैनाय लोगो लोगोनो सोमलिबारि गामि आफादजों लोगोसे खैराबारि एबसु थुनलाइ आफाद माइनाव आफादफोरजों लोगोसे गेलेगिरि अनसायगिरिफोरा बिथांमोनखौ बरायो आरो बिथांमोननि देरहासारनायाव ओनसोलनाङैनो गोजोननाय फोरमायदों। मख'जाथावदि सोमलिबारिनि थागिबि हारिमु सिबियारि थामहिनबा अल इंडिया रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट एसोसिएशन उदालगुरि जिल्ला आफादनि आफादगिरि गागि बर' मेथाइ खनगिरि ब्रजेन बर'नि नैथि फिसाजो सुदेमबिलि बर'आ खैराबारि जौमा फरायसालियाव राजखान्थि आयदायाव मेजर लाना 4थि सेमिस्टाराव फरायगासिनो दं। बेराफारसे खैराबारि बाहामुल्ला गामिनि बारहुं दैमारि आरो निर्मारि दैमारिनि नैथि फिसाजो महिमा दैमारिया बर' आयदायाव MA उथ्रिसारना गेलेगासिनो दं। बिथांमोननि बेबादि देरहासारनायाव ओनसोलनि गुबुन गुबुन आफादफोर समाज सिबियारि दैदेनगिरिफोरा गोजोननाय फोरमायदों आरो इयुनावबो ओनसोलनि गोजों मुं लाबोनो हानायखौ मिजिं खालामदों। जों थांनाया जयपुर राजस्थानाव जादोंमोन। बेयाव मास रेसलिं आरो बेल्ट रेसलिं होननाय गेम दंमोन। बेयाव आं मास रेसलिंआव गल्ड मोनदों ओमफ्राय बेल्ट रेसलिंआव सिलभार मोनदों। दिनै बेखौ देरहाबोनानै माबायदि मोनदों? गोबां रायजो राजाफ्रा बरायफैदों। जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेबायदि इयुनाव एसे नाजालांगोन ना थुलुंगा मोनदों होनना सानो ना दिनै? मानसिफोरा बेहाय बाहागो लादोंमोन? बहुत फैदोंमोन। अब्लाबो नोंनि मिथिनाय मेघालय, केरेला, राजस्थान, नागालेण्ड, मणिपुर, ओमफ्राय हारियाना। जेब्ला नोंनि गल्ड माने माबायाव नोंनि रिभेन्सआ सोरमोन? बबे रायजोनि? आसामनिनोमोन। आसामनिमोन सोरमोन? प्रणमि गगৈ। प्रणमि गगৈ। बेजों नांनानै दिनै बिथांमोनहा बिराद माने गोरों सासे गेलेगिरि। बेजों कम्पिट खालामनानै दिनै गल्ड मेडेल मोनबाय जेनेबा माबायदि नाङो? जोबोद मोजां मोनदों गेलेनानै। इयुनाव आरो माने बेबायदि एसे जौगालांनो नाजागोन। महिमा दैमारि, आङो बामहला गामिनि। ओमफ्राय जोङो राजस्थान जयपुराव बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिं गेलेनो थांदोंमोन। बेयाव जोङो आसामनिफ्राय गासै 14 जन थांदोंमोन। ओमफ्राय बिनिनो 9था गल्ड मोनदों, ओमफ्राय 7था सिलभार, ओमफ्राय 6था ब्रन्ज मोनदों। दिनै नों मा मोनखो? आङो बेयाव मास रेसलिंआव सिलभार मोनदों, ओमफ्राय बेल्ट रेसलिंआव ब्रन्ज मोननो हादों। नोंनि माने बे गेलेनायाव बेबायदि मेडेल मोनगोन होनना सानदोंमोन? औ सार, आंहा फोथायनाय दंमोन मोनगोन होननानै। एसेबां माने जोंनि हेभि वेटआव एसेबां माने प्लेयार्स थाया, बेनिखायनो। मानसिफ्रा मिथिया मास रेसलिं माने माखौ बुंनाय जायो? मास रेसलिं माने मोनसे एसे गावनि बोलोजों माने गनखौ हमनानै बोलायनाय जायो। बेथिं जाय बोनो हायो गावनि गोहोजों बेनो देरहासार जानो हायो। माने खोब माने जेन्टल बिया सिटिं खालामनाय गैया। जोबोर मोजां मोनदों। गामिनि जेनेबा रायजो राजाफोरा बरायनायखौ जेनेबा गोग्गानाय मोनदों। ओमफ्राय इयुनाव आरो बिदिनो गेलेलांनो नाजागोन होनना सानबाय। दिनै आंनि गथ'आ राजस्थान जयपुराव गेलेना देरहानानै फैदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला जों जोबोद खस्थ'यैबाबो गथ'नि लुबैनायखौ हगार हरबाय, दिनै साक्सेस जाबोबाय। आं इसोरनियाव आरो गासै रायजो राजाफोरनियाव बोर बियो जाहाथे आरोबाव गोसोनि साननाया आरो गेलेगोनाव दावगालांबावथों। आंनि बुंनाया एसेनोसै। खुलुमबाय। लोगोसे आं सरकारनिसिम मोनसे खावलायनाय
दिनै आंहा फिसायाबो लोरबां जानानै दङ पेरालाइसआव थेवबाबो जों खस्थ'नि गेजेरजों गथ'फोरखौ फरायहोदों जा गोसो गेलेहोनो हादों गेलेहोदों बोथिसे राननानैबाबो जों गथ'फोरखौ गथ'नि लुबैनायखौ जाफुंहोदों ओंखायनो सरकारनिसिम आं मोनसे आर'ज गाबो जाहाथे जोंनो माबाफोर मोनसे सुबिदा होगोन होननानै आं आसा खालामो गोसो गोजोननाय मोनदों दिनै मानो होनबा इमान गोजानाव थांनानै हिनजावसा मानसिफोरा गेलेहैबाय दा जोंनि जाथिनिबो मोनसे गौरब बर' जाथिनिबो नङा होमबा आरो जिहेतु बिटिआरनिफ्राय थांदो दा बेनिखाय गोजोननाय मोनदों आंबो बिसोरदि देरहाबोदो आरो भबिष्यतआव देरहालांथो आरो माने बिसोरखौ जों चान्स होलांबाय थागोन देरहाथो नङा होमबा बांसिनानो सानदों हिनजाव फिसा होननानै बुङोबा बांसिन बिमा माने गार्जेनफोर दं बिथांमोना एसे हिनजावसा होननानै जों गारना दोनाखै जि खामानि मावलांबाय थाथों नङा होमबा दा बेनिखायनो गासैबो सिन्था खालामनांगोन आरो सोरबा बिमाफोराबो सिन्था खालामनानै निजेनि गथ'खौ लाइनाव हगारनाया मोजां बेखिनियानो आरो आं गोजोननाय मोनदों साबेसे दङ आंना जेनेबा साबा दं आंनिया गथ'आ साथाम हिनजावसा गोजा आं फार्स्टआव बिथाङा गेलेयोमोन बक्सिं थाङै थाङै दा रेसलिङाव गल्ड मेडेल मोनदों गोजोननाय मोनदों आरो जेराव गेलेनो चान्स होलांबाय थागोन आं जाहाथे बिफा हिसाबै चान्स होनांगौ आं होलांबाय थागोन जाहाथे गुबुनाबो बे रखम चान्स लाना लाङो नङा होमबा दा पेरालाइसिस नोरजिया बेनि गेजेरावबो आं माने गथ'खौ खस्थ' खालामनाबो ओजों हेंगार हरदों आं माबायाव राजस्थान जयपुर गेलेनायाव दा बेनिखायनो देरहाबोनायखाय आंहाबो गोजोननाय मोनदों जाहाथे खरस खालामनानै माने थांनाय मोनाखै फिथाइखौ हगारनानै माने जुदि लस जायाखै गोजोननाय मोनबाय जिहेतु नोंथाङा बे आलादा गुबुन मोनसे आलादा बेयावनो नोंथाङा माने गोदोनिफ्रायनो जिहेतु रेडिअ आर्टिस्ट हिसाबै सिनायजानाय बिटिआर सरकारफ्रा दिनै माबाफोर खबर लादों नामा खबर लायो खिन्थु फैसा पातिनि खबर लायो ओरैनो मानसिया दंना गैया खिन्थु रां रुपा डिमान्ड माबा गैया आरोखि एने खबरथ' लायो जे नों मा मावना दङ एनेखा जिहेतु बै समाव नोंथांमोननियाबो बर' रेडिअ आर्टिस्ट एस'सियेसन दङ बेबायदि जोंनाबो गोबां माने मेथाइफोरखौ बेबायदि अल इण्डिया रेडिअनि गेजेरजों फोसावदोंमोन दा दिनै बेफोरबायदि माने नाथाय नोंथांमोन बायदिखौ दिनै नासयनानै दिननाय बायदि जादों बे समाव सरकारनि फारसे मा खावलायगोन फारसेथ' जेबो गैया दाबो बेनिखायनो आरो जोंबो मा बुंनोसै आरो जिहेतु होनो खुसिबा होगोन होनो खुसि गैयाबाथ' जोंथ' दं होननानै माबानो हाया दा बे रोखोमनो आर्टिस्टफोरा बिराद माबा जाजोबना दोङो आलाय सिलाय जाजोबना दोङो दा जेनेबा दा ओरैबायदि अबस्था दा आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सियेसननि आं दा प्रेसिडेन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा आं मिटिंखौनो लिंनो हाथ'वाखै आंबो नोरजिया जाना दङ जुदि माने जिखिनि समस्याखौ जुदि माने माबा खालामा एसे सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे दाबिफोर खालामनो हागौमोन खावलायगोन हमनानै नोंथांनि जेरैबायदि फिसाया हिनजावसा फिसाया जेरैबायदि फैसा नुखाना देरहांबाय गुबुनफोरखौ माबायदि लानायखौ गुबुनफोरखौबो माने बे रोखोम सिन्था खालामना मोनसे लाइनाव लांखानाया मोजां दानि दिनाव कालसारथिबो चान्स दङ बहुद खेला दुलाथिबो चान्स दङ बेनिखायनो सब साइडआवबो बिमा बिफायाबो माने नोजोर होनानै लाइनाव हेंगारनाया मोजांखा मानो होनबा फरायनायल'थ' जाजोबा दा आंनिया फरायनाय गेजेरजों बे बक्सिं गेलेदोंमोन माने माबायावबो गेलेदोंमोन बे गुवाहाटि साइ बेयाव माबा मामोन बे आसाम अलिम्पिकआव गेलेदोंमोन बेयाव ब्रन्ज मोनदो खुलुमबाय जोबोद गोजोननाय मोनदों खैराबारि हालामनि सिमलिबारि गामिनि आं रायजोनि आफादगिरि जानायजों लोगोसे खैराबारि हालाम बा जोंनि सारा बिटिआरजों लोगोसे आसामजों लोगोसे जोंनि भारतनिनो गेजेराव दिनै नेसनेल गेम्सआव फिसाजो जोंहा आंनि सोमोन्दोआव फिसाजो जायो सानैबो सुदेमबिलि बर' लोगोसे जोंहा भुमिका दैमारि महिमा दैमारि सरि बिथांमोना जोंनि गेजेराव गल्ड मेडेल सिलभार मेडेल लाना फैनानै जोबोद गोग्गाथाव खामानि मावनो हादों जोबोद गोग्गानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आरोबाव गोजोननाय मोन्दों बिथां सुदेमबिलि बर'आ बिथांनि बिफा जों बयबो सिनायो बिथाङानो जाहैबाय ब्रजेन चन्द्र बर'
रेडिअ आर्टिस्ट लोगोसेनो खैराबारि हालामनि गेजेराव गिबिसिन साब्लाय बागान गायजेनगिरि बिथां ब्रजेन चन्द्र बर' बिथांनि फिसाजो नैथि फिसाजो सुदेमबिलि बर'आ दिनै गेलेमु आयदायाव गेलेनानै राजस्थाननि जयपुराव दिनै गल्ड मेडेल सिलभार मेडेल लाबोनो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों एरियाजों लोगोसे जोंनि आसाम हादरनि जानानै माने गोग्गाथाव लाबोनो हादों ओंखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों फैबाय थानाय बोथोराव आरो फिन जोंनि भारतजों लोगोसे नङा इन्टारनेसनेलावबो लेभेलावबो बिथांमोना जाहाथे आरोबाव बेफोरबायदि मेडेल लाबोनायजों लोगोसे बिथांमोननि फिउचारा जाहाथे मोजां जायो आरो फैबाय थानाय जेनेरेसनफोराबो बिथांमोननि गेलेनाय आयदाफोरखौ नायनानै जाहाथे बिथांमोन बायदि आदरखौ लानानै फिन माने गेलेनाय आयदायाव बा बायदिसिना आयदायाव बिथांमोनाबो गोग्गाथाव लाबोनो हायो आं बेखौ साबायखर बावहरदों गोजोननाय बावहरदों मानो होनब्ला गोबाङानो मिथिगौ गोबाङानो मिथिया जानांगौ बिथां आदा ब्रजेन चन्द्र बर' बिथांनि नैथि फिसाजो बिथां ब्रजेन चन्द्र बर'आ बेसेबा सननिफ्रायनो बिथाङा रेडिअ आर्टिस्टजों लोगोसे जोंनि ओनसोलाव माने बायदिसिना समाजारि बिथिङाव खामानि मावनानै जोंखौ जथेस्थ' थुलुंगा होबोदोंमोन नाथाय बिथाङा दिनै पेरालाइस बेरामाव गोलैनानै नोरजिया जानानै दङ अब्लाबो गावनि गथ' बिथाङा फिसा हिन्जाव साथाम दं फिसा हिन्जाव साथामखौ माने बिथाङा हाजासे थुलुंगा आरो मदद होनानै दिनै लेखा फराजों लोगोसे गेलेमु आयदायावबो बिथाङा हेफाजाब होलांदों बिथांनि गिदिर फिसाजो बिथाङाबो दा बर्थमान बिए कमप्लिट जाबाय ओमफ्राय नैबे नैथि फिसाजोआ थांनाय मेट्रिकआव बिथाङा 65% लानानै उथ्रिनो हादोंमोन ओमफ्राय देग्लाय हाई सेकेन्डारियावबो बिथाङा 71% लानानै बिथाङा उथ्रिसारना जानो हादोंमोन दा 4th सेमिस्टाराव बिथाङा फरायगासिनो दङ खैराबारि कलेजावनो जौमा गुदि फरायसालियावनो दा बे हिसाबै जोबोद गोग्गानाय मोन्दों लोगोसे आरो दा थामथि फिसाजो बिथाङाबो बावैसो मेट्रिक आनजादाव रिजाल्ट होनायाव बिथाङा पार्सेन्ट बेसेमोन 62% माने लानानै माने जौगासारनो हादों उथ्रिसारनो हादों थारैनो जोबोद गोग्गानाय मोन्दों बिथाङा नंगौ बिथाङा दा अबस्थाया जोबोद गाज्रि हालोदा माने पेरालाइस जानानै नोरजिया जानानै दङ अब्लाबो गावनि गथ' गथायखौ जौगानायाव लामा दिन्थिनायाव बिथाङा जेब्लाबो फायस'आखै ओंखायनो बिथांखौ आङो साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय बै बोथोराव जाहाथे बिथांनि गथ'जों फरायनायजों लोगोसे बिथांनि गथ' गथायफोरा जि गेलेमु आयदायाव बाहागो लादों बिथांखौ जाहाथे रायजोनि ओनसोलनि लोगोसे बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे एसे नायहरोब्ला आं एसे गोजोननाय मोनगोन मानो होनब्ला फिसा हिन्जाव साथामखौ नाराय जरायब्लाबो बिथाङा जों मिथिखागौ जों हारिमु आयदानि मानसि नालाय आंबो हारिमु आयदानि मानसि नालाय जों हारिमु आयदा बिथिङाव जुदि थाबायोब्ला बेरायोब्ला बे सिंखौ माबायदि खालामनो हायो दा बे हिसाबै बिथाङाबो माने जेबो जौगानो हादों हायाखै हयथ' नोंथांमोना मोनथिगोन नायफैयोब्ला बुजियोब्ला गोबाङानो मोनथिगौ जानांगौ बेनिखायनो जोङो दानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे बिथां ब्रजेन चन्द्र बर' आदा बिथांखौ एसे नायनायजों लोगोसे बिथांनि न'खरखौबो जाहाथे एसे नायहरो मानो होनब्ला बिथाङा खोब नोरजिया अबस्थाजों दङब्लाबो गावनि गथ' गथायखौ माने लामाखौ दिन्थिगासिनो दङ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping,
lab assistant, pharmacy assistant, certificate in emergency medical service, certificate in pulmonary function test एबा PFT technician, certificate in awareness of HIV/AIDS, certificate in anti-malaria training आरो लोगोसे office management courses, computer courses आरो communicative and soft skill education कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।